खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बिआर चेनेल नायगिरि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ गिबियावनो जासिहरनाय थाबाय। आं दिनै आंनि चेनेलनिफ्राय मोननैसो बाथ्रा सावरायनो सानदों। बे मोननै मोनथामसो सावरायनो लानायाव आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा आं बयनिसिमबो बर' माहारिनि जेसेबां दल संगठन दं बयनिसिमबो आंनि निमाहा बियो गिबियावनो। दा आं गिबियावनो मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। मैयानि जिथु जागायजेननाय रन्जन सारनि बा बर' हारिनि बयनिफ्राय बर' हारिखौ सिबिग्रा बर' हारिनि थाखाय जिउ थै बावसोमनो हाग्रा जोंनि रन्जन सारनि आरो लोगोसे जेसेबां दावहारु सारमोन बा लोगोफोर जेसेबां सिनियर-जुनियरफोर दं बयनिसिमबो बे हियारिंआव 15 जननि अनगायै आरो बाखि जेसेबां दं फारि फारि बिदिनो आवगायलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो गिबियाव। दा आं बेजोंनो मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। मैयानि समाव जों सानैसो थांदोंमोन हाइकर्टआव लोगो मोनगोन खोमा होननानै, नाथाय जों खबर लाना मोनबाय बे हियारिंआव रावबो लोगो हमनायनि सुबिदा गैया। मैयानिफ्राय जागायनानै खमसे खम माने सरकारनि जिथु नेमखान्थि बायदिसो बिजिरनानै बेखौ माला बिसिनि हियारिंनि उदांनि माखासे केसफोरनि सोमोन्दै मा राहाजों बिसोरखौ उदां होनाय जागोन बेखौ माला फोरमायनाय जागोन बेखौ नेनानै थानांसिगोन। दा जों बे लोगो हमनो थांनायाव लोगो हमनो मोनैनि माखासे जाहोनफ्रा जाहैबाय जोङो जेसेबां सारमोननि सायाव बे केस बिजिरनायाव जोङो जुदि लोब फैयोबा माखासे गुबुन हारिफ्रा बेफोराव माखासे प्रटेक्ट होनायनि चान्स थायो। बिनि थाखायनो माखासे जेसेबां बर' रादाब बुथुमगिरिफोरखौ बे जायगायाव हियारिं खालामनाय जायगायाव लोगो हमनानै माखासे सोंलुफोरखौ होनो थाखाय बा मोगा-मोगि लाहैनो जाहोनानो जाहैबाय जाहाथे बर' हारिनि जायफोर दावहारुफोरखौ नायनो बाग्राफ्रा जाहाथे हेंथा होनो सुबिदा मोना। बिनि थाखाय गभर्नमेन्टआ सुबिदा बायदियै बे हियारिंखौ जाफुंसारनो थाखाय गभर्नमेन्टआबो माखासे प्लान पलिसिखौ लादों। बिनि थाखाय सरकारनि सायाव धन्यबाद होयो। बे हियारिंनि गेजेरजोंनो बयबो उदां जागोन बा बर' हारिनि गेजेराव बे हियारिंआनो खौसेथि लाबोनानै रन्जन सारखौ उदां खालायनानै बर' हारिनि गेजेराव खौसे लाबोनो हागोन बेखौ बयबो मिजिंथिदों आरो बे मिजिंथिया जाफुंसारनायनि लामायाव नुहुरखायो। दा आं बेखौनो बुंनानै बारा गोलाव बुंनायनिबो आंहा गोसो गोरबोआव बा मेलेमजिबियाव आंहा रायजो राजानिसिम बुंहरनो हानाय फोरमायनो हानाय आंनि रोंगौथिबो गैया। आरो नेक्स्टआ जाहैबाय गले गले थगायजानाय सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरनि सायाव गिबियै सरकारजों मोनथिजानाय बा गिबियै दिल्लीयाव सावरायजानो मोननाय जाथायखौ लानानै गुफुरा अरायसम मोनथाम बा खेबथाम एकर्टआव थगायफ्लेबाय थाजानाय गुफुर हालामनि रायजो राजा एबा सनितपुर डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ 17 बोसोर सालायलांनाय सरकारानो जा आरो दा जिथु इउपिपिएल सरकारानो जा जिखुनु जाया साख्रियाल एसोसिएसनानो जा जिखुनु जाया थिखादार माबायानो जा नैबे फैबाय थानाय बैसागुनि समाव बयबो सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आबसुफोरखौ माखासे गोदोनि मावबोनानै आरो मावलांबाय थानाय सिनियरफोर जायफोर जिरायनानै थानाय जायफोर बारग' बिसोरखौ माने माखासे गोदाननि सिगां माखासे नेमखान्थि दं बर' हारिनि गेजेराव। बैसागु समाव गावनिफ्राय देरसिन बिमा बिफाखौ सनमान लानाय, बे सनमान लानायाव जाहाथे बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एबा सनितपुर डिस्ट्रिक्टनि आबसुफोरनि सायाव माखासे बे सनमान लानो थांनायाव बिसोरखौ सिबिनो थांनायाव माखासे रां रुफानि माखासे गोनांथि जायो। बे गोनांथिया जाहैबाय जायफोर बैसो जानानै जिरायनानै थानाय जायफोर बारग' दैदेनगिरिफोरखौ सनमान लानो थाखाय बिसोरखौ बर' हारिनि नेमखान्थि बा माखासे गाननाय जोमनायजों माखासे सिबिनो गोनां जायो। जेरैबायदि बिमा माहारिखौ जायफोर दावहायाव बाहागो लाबोनानै दिनै जिरायनानै बा बैसो जानानै दङ बिसोरखौ दख'ना गांसे बा गस्ला गांसे आर'नाइ गांसेजों जाहाथे साफ्रोमबो बिमा महरखौ बयबो आबसुनि जायफोर दा आबसुआव थाबाय थानाय आबसुनि दैदेनगिरिफ्रा बा आबसुनि कर्मिफ्रा बिसोरो सुबुंफोरखौ दख'ना गांसे सासेयाव जोमग्रा गांसे आरो आर'नाइ गांसेजों जाहाथे बिसोरखौ सनमान लानो हायो आरो बिफा माहारिखौ गामसा गांसे गस्ला गांसे आर'नाइ गांसेजों जाहाथे बिसोरखौ बैसागुनि सानसे साननै सिगां जाहाथे बिसोरखौ बे हाबाफारिखौ लानो थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आबसुफोरखौ जाहाथे हेफाजाब हरगोन। 17 बोसोराव सालायलांनाय बिपिएफ सरकारानो जा आरो दानि सोलिबाय थानाय प्रमद बर' सारखौ आङो बुंहरनो सानो
जाहाथे बिटिआरआवबो गैया आरो अट'नमास काउन्सिल माबायाव बेयावबो हाबदेरनाय गैया। ओमफ्रायनो आं बुंहरनो सानो अट'नमास कसारि अट'नमास काउन्सिलनिफ्राय जा हायो लोगोसे हेफाजाब बे हाबाफारियाव हेफाजाब होफागोन होननानै खौसेथि बर' सुबुं आफादनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं आरो जेसेबां गोजौ गाहायनि माखासे दैदेनगिरिफोराबो लोगो नांफानानै बे बरायनाय हाबाफारियाव लाफायो। आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जेसेबां दल हंगदनानो थाया मानो जेसेबां गावजों गाव माने सोमखारिलायनायानो थाया मानो बैसागुनि समाव जाहाथे बेफोर बे गावजों गाव सोमखारिलायनाय माखासे गेना गोरोन्थिनि थाखाय बेफोरखौ बावनानै बैसागु समाव बयबो रंजा बाजा एखे लोगोयैनो बयबो बैसागुआव बा गोदान बोसोराव बयबो रंजा बाजा आखाइ हमलायनानै बयबो गोरोन्थि सानलायालासिनो आरो गावजों गाव माने नायनो बालायनायखौ गारथ'नानै जिखुनु जाया राजनितियाव थाया मानो गावनि बर' हारिनि बयनिफ्राय देरसिन बैसागुखौनो जोङो बर' हारिनि देरसिन जोङो साननानै सिबिबोदों गोदोनिफ्रायनो। आरो बे बैसागु बोथोरखौ जोङो जोंनि हारिनि गिबि जोङो गावनि नेमखान्थियै जोङो मोनफ्रोमबो धर्मनि बैसागुखौ सिबियो। बे बैसागु सिबिनायाव जाहाथे रावबो माखासे माबाखौ लानानै पइन्टखौ लालायनानै दाङाबाजि जाया। बे दाङाबाजिनि जानगाराव थानानै बैसागु बोथोराव बयबो रंजा बाजा सिबिलायनो मोन्थों आरो आं बेखौनो आरो सुंद'यै आं मोनसे मेसेज होनो सानबावो साख्रियालफोरनि गेजेराव जायफोर साख्रियालफोर एस'सियेसन दं बिसोरबो हेफाजाब हरगोन एबा मोनफ्रोमबो गभर्नमेन्टनि साख्रियाव थाया मानो हारिनि माखासे माबाफ्राव फंफा फंनै गावजों गाव दाङाबाजि जायोबा माथो हरनो थाखाय आरो माखासे बर' हारिनि माबायाव राजनितिकआनो जा माखासे माहारियारि आफादानो जा बेफोरनि माखासे भुल गोरोन्थि जायोबा साख्रियाल माने एस'सियेसनानो जा आरो जायफोर माने जिखुनु जाया साख्रियावनो थाया मानो गभर्नमेन्ट साख्रियाव थाया मानो फंफा फंनै माथो हरनांगौ हारिनि थाखाय आं बेखौ आङो खावलायहरो। जेरैबायदि सेन्ट्रेल माने डिफेन्सआव मावनाय जेम्स बिथाङा बा सारा जेम्स सारा जेरैबायदि गावनि सम आरो डिउटिखौ गारनानैबाबो डिउटिनिफ्राय माखासे टाइमखौ लानानै हारिनि थाखाय फंफा फंनै बुंहरो बेबायदि जेम्स बायदि आरो बयबो बिदिनो आरो हारिनि थाखाय माथो होग्रा थायोबा हारिनि थाखाय जिखुनु जाया साख्रियाव थाया मानो हारिनि दाङाबाजियाव माथो होनांगौआ बे हारिनि जौगालुनि बे गुबै थांखि। आरो जोङो साफ्रोमबो साख्रियालफोरनिफ्राय जोङो खोनायो जों साख्रियाव थानानै जोङो हारिनि जों माथो होनो हाला होननाय बे सोदोबखौ मालाबाबो दालाबो। बे हाला होननाय सोदोबखौ जुदि थायोब्ला बा जेम्सआ जेरैबायदि सासे डिफेन्सनि सेन्ट्रेलनि सासे माबाया बोरैबायदि टाइमखौ लानानै बियो हारिनि थाखाय माथो होदों बिदिनो बयबो माथो होलायगोन होननानै जेम्सखौ अराय सम हारिनि खामानि मावनायाव जेम्सआ जेरैबायदि नाजादों आरो जेम्स बिथाङा जेरैबायदि माने हारिनि थाखाय माथो होबाय थादों आरो बिदिनो अराय सम माथो होबाय थादों बेखौनो जेम्स बायदि बयबो माथो होलायनांगौ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खावलायहरो। आरो इउपिपिएल सरकारानो जा आरो बिपिएफ सरकारानो जा जिखुनु जाया साख्रियाल एस'सियेसनानो जा मोननै दल हंगदना जुदि सहाय हराब्लाबो अल आसाम साख्रियाल एस'सियेसनफ्रा थगायजाबाय थानाय जायगायाव जाहाथे आबसुनि दैदेनगिरिफोरखौ दानि सोलिबाय थानाय दैदेनगिरिफोरखौ गिबि बारग' जिरायदों बा बिसोरो जायफोर माने सम जानानै जेनेबा आबसुनिफ्राय जायफोर जिरायनानै दं बिसोरखौ सनमान लानो थाखाय आरो जायफोर बै समाव बिमा माहारिफ्राबो बे आबसुनि माखासे आन्दलनाव जायफोर हेफाजाब एबा बारसोमदों बिसोर बिमा माहारि जानानै दिनै बैसो जानानै दङ बिसोरखौबो सनमान लानो थाखाय बे खाबुखौ मोनफ्रोमबो खौसे जालायनानै सहाय हरो मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय बेखौनो आङो आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आङो जिखुनु जाया मोनफ्रोमबो दल हंगदनानो जा आरो मोनफ्रोमबो सरकारावनो थाया मानो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आंनि निमाहा बियो आंनि बुंनाया बेनो आं बेखौनो लास्टआव आङो सुंद' बुंबावनो सानो प्रमद बर' सारा बे प्रग्रामखौ जाहाथे मोननै डिस्ट्रिक्टखौ लायो जेरैबायदि बिखा गावनानै दं मैया दाखालिनि माखासे घटनाखौ लानानै जाहाथे बे बिखा गावनाया अराय सम गावजों गाव खौसे थायो। बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ गावजों गाव मोननै डिस्ट्रिक्टआ अनलायनानै नेनानै थायो बर' हारिनि सावरायनायनि बर' रायजोखौ मोनगोन होननानै। ओंखायनो बे गोसो बायग्लिनायाव बे हाबाफारिखौ लायोबा एसेब्लाबो गोसोआव गोजोननाय फैगोन। बिमा माहारिनो दख'ना आरो जोमग्रा आर'नाइ आरो बिफा महरनो गामसा आरो गस्ला आरो आर'नाइखौ हाबाफारिखौ बे आरो लेंग्रा लेंग्रि माखासे बे डिस्ट्रिक्टआव दङ बिसोरनि थाखायबो बे हाबाफारियाव लाफागोन होननानै बबेफोरखौबो हाबाफारिखौ बेखौ लाफानांगौ
बबा बबिफोरखौबो सहाय हरनांगौ मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय जायफोर माने गुलि नांजानानै जा सोरबाया माखासे जानाय लोंनायनि अलखदाव बबा बबि लेंग्रा लेंग्रि जानानै थादों बै समनि दावहानि जाथायफोराव आरो बे मोननै डिस्ट्रिक्टनि लेंग्रा लेंग्रिखौबो लोगोसे बे हाबाफारियाव लाफानांगौ आरो मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा बे हाबाफारिखौ लाथारनांगौ आं बेखौ आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय आंनि बुंनाया एसेनोसै।